बरायफिनबाय LK Works नि इउटिउब चेनेला आं नोंथांनि गेजेराव LK लानानै फैदों दिनै मोनसे इन्टारेस्टिं हिस्ट्रि जोङो थांनाय खेनसेयाव रायज्लायदोंमोन मा इंराजफोरा भारताव बोरै फैजेननाय आरो दिनै जोङो सावरायगोन बेटेल अफ प्लासीनि दावहा माबायदि सोरजों माब्ला जानाय बेनि डिटेल्स आरो थख' एकदम सल'बाथा बायदि नोंथांमोननो बुंनो नागिरदों सोरबा जुदि कम्पिटिटिभ एग्जामनि एक्सपिरियेन्सफोर दङबा नैबे भिडिअखौ नायनायनि उनाव ओरैबायदि स्टुडेन्ट बा एक्सपिरियेन्स थानाय नङा जाय बेटेल अफ प्लासीनि सोमोन्दै सोंथि सोङोबा बेखौ हानाय नङा हाखाजोबगोन रोखा गेरान्टि दाना माबायदि जानाय नाय आं नोंथांखौ थांनाय खेनसे भिडिअआव बुंदोंमोन इंराजफोरा फार्स्ट सुरातआव फैजेनदोंमोन जाहांगीरनि पारमिसन लानानै बिसोरो बेफार फालांगि खालामनो नागिरदोंमोन नाथाय सुरातआव पर्तुगिसफोरनि हेंथा होनायाव बिसोरो बेफार खालामनो हादिया बेनिफ्राय बिसोरो आग्रायाव खारलांबाय आग्रानि मसलिपुतनामाव बिसोरो फालांगिरि खालामजेनबाय बिनि उनाव साननैसो थानानै बोसोरनैसो थानानै 1613 मायथाइयाव माने सुरातआव बिसोरो कायदाया कौशलै बाहायनानै सुरातआव फेक्टरि गायसनदोंमोन सुरातनिफ्राय आग्रायाव फेक्टरि गायसनदोंमोन माद्रासाव फेक्टरि गायसनदोंमोन आरो बेबायदि ब्रड सोनाय जायगाफोराव फेक्टरि गायसनदोंमोन बेनिफ्राय बिसोरो बेंगलावबो बिसोरो बेफार फालांगि खालामनो थाखाय बिसोरो पारमिसन मोनबाय बेंगलनि सुबिदार शाह सुबानिफ्राय दानिया बिसोरो बेंगलाव फालांगि खालामबाय थाबाय ब्रिटिशफोरा खालामै बिसोर मा खालामबाय बेंगलाव 1757 मायथाइयाव आरो 1757 मायथाइयाव बै समाव बेंगलनि सुबिदारा सिराज उद दौलामोन दाना सिराज उद बिसोरथ' इंराजफोरा बेंगलाव बेफार खालामखाबाय थाबाय खालामबाय थानायावनो बिसोरो माने मोना गोसोआ बारिदावबाय बेनिफ्राय बेंगलावथ' नवाब दंखायो मुगलनि सिराज उद दौलाया सिराज उद दौलानियाव जेबो सोङाब्लासिनो गनायथि लायाब्लासिनो बिसोरो बेंगलाव बिसोरो मोनसे फेक्टरि फर्ट होनना बुङो आरोना फर्ट बिसोरो थाग्रा फर्ट गायसनबाय बिसोरो न' गिदिर गायसनबाय गावसोरनि थानो थाखाय फर्ट गायसनबाय दा बे फर्टखौ बिसोरो बे बेंगलनि नवाब माने बेंगलनि खुंगिरि आरो नवाब होनना मिथियोमोन बे सिराज उद दौलानि जेबो पारमिसन लायाब्लासिनो बिसोरो फर्टखौ गायसनबाय माने गिदिर बिल्डिं गावसोरा थानाय मुवा बेसाद लाखिनाय बेनिफ्राय बेफार खालामनायनि सेन्टार आरो बेयाव गायसनबाय बिसोरो बेनिफ्राय बिसोरो बै बेंगलाव बिसोरखौ बेफार बानिज्य खालामनो थाखाय जि नियम खानानै होदोंमोन बै नियमफोरखौ बिसोर लासै मानियै जालांबाय इंराजफोरा बेनिफ्राय बिसोरो माने बै माबानि बेंगलनि नवाबजों एसे माने सुथुर जालायनो हमबाय आरो माने सिराज उद दौला नवाबनि बाथ्राफोरखौ इंराजफोरा एसे मानियै जालांबाय ओमफ्राय माबा माबि टेक्सफोरखौ बे बेंगलनि नवाबनो सिराज उद दौलानो होआ बिनि नेमखान्थिखौबो इंराजफोरा मानिला जाबाय दाना एसे सुथुर सोमजिबाय आरो इंराज आरो बेंगलनि नवाब सिराज उद दौलानि गेजेराव एसे सुथुर जानायखाय इंराजफोरा सानबाय सिराज उद दौलाया जुदि राजा नवाब जाबाय थायोबा बियो जोंखौ बेफार फालांगि खालामनायाव गोबां हेंथा होगोन बेखौ जायखिजाया राहायै बिसोरनि मानसिफोरखौ लानानै बेखौ बोख्लायना गुबुनखौ नवाब खालामनांगोन बेबायदि मोनसे पलिसि बानायदोंमोन इंराजफोरा दाना आरो मोनसे कारनाव बिराद गिदिर सुथुर जालायबाय बिसोरो ब्लेक हल ट्रेजेडिखौ लानानै ब्लेक हल ट्रेजेडि माने मा बिराद इम्पर्टेन्ट बाथ्रा हिस्ट्रियाव माने बेबायदि सुथुर जालायनायावनो दाङाबाजि जालायनायावनो फिसा फिसा दावहा जाख्रेबबाय थायोमोन नालाय माने मुगलदों आरो ब्रिटिशजों दाना बेंगलनि बे नवाब सिराज उद दौलाया इंराजफोरखौ माने जोबथेसालियाव जोबना दोन्दोंमोन मोनसे फिसा जायगा फिसा रुमाव 146 जन मानसिफोरखौ इंराज मानसिफोरखौ जोबथेना दोन्दोंमोन जोबथेसालियाव मोनसे फिसा रुमाव एकदम थोनो फिसा रुमाव 146 जन मानसि इंराजफोरखौ सोना दोननानै बुथारजोबदोंमोन बियो सिराज उद दौलाया 126 जनसो बुथारदो बियो 123
माने 146 जन ब्रिटिशफोरखौ जोबना दोननानै बेयावनो एकदम माने उहा मोनै खालामनानै बियो 123 जन मानसिफोरखौ बुथारजोबदोंमोन बियो सिराज उद दौलाया आरो बिनिबो रागा जाना दंखायो माबाया इंराजफोरा दा बेनिखायनो बिराद रागा जोंनानै इसोरो सुथुर जालायबाय आरो दाना बिनिफ्राय बेंगलनि नवाब एबा मुगल बेंगलनि सासन थाखानायफ्राथ' मुगलानो गाजा बे समायाव मुगलानो सासन खालामदों भारतखौ दाना बेंगलनि नवाब सिराज उद दौलाया रागा जोंनानै बै इंराजफोरा सोङा हसियानो नवाबनि सोङा हसियानो फर्ट बानायदोंमोन ना बे फर्टखौ सिराज उद दौलाया एबा बेंगलनि नवाबा थांनानै एटेक खालामहैबाय आरो बेखौ केपचार खालामहैबाय केपचार खालामनानै गोबां मानसि बुथारबाय बियो आरो बैयावनो बै ब्लेक हल ट्रेजेडिया जादोंमोन रुम माने बै इंराजफोरखौ हमना लाना फैनानै फिसा रुमाव सोजोबना दोन्दोंमोन बियो आरो बेयावनो 123 जनसो मानसि थैयो ब्रिटिशफोरनि बेनिफ्राय बियो बै बेंगलनि फर्टखौ एटाक खालामबाय माने एकुवेर खालामबाय बेखौ दमन खालामबाय बेखौ ओमफ्राय माने बे समाव माबाया हारिथबाय आरो इंराजफोरा दानिया बै माद्रासाव इंराजफोरा बेपार बानिज्य खालामबाय थादों माद्रासा अलरेडि बिसोरनियाव फेक्टरि दोङो रबार्ट बे समाव इंराजनि गभर्नर जेनेरेला रबार्ट क्लाइभमोन रबार्ट क्लाइभआ माद्रासनिफ्राय खौरां मोनबाय ओइ बेंगलाव एकदम जोंनि मानसिफोरखौ बुथारजोब्बाय नवाबा सिराज उद दौलाया जों थाबैनो थांनांगौ आरो जिखि जाया राहाजों जोङो बेंगलनि नवाब सिराज उद दौलाखौ माने धंख खालामनांगौ रबार्ट क्लाइभआ खोनाग्रोमोनानो बियो खारबोनानै बियो बेंगलाव मोनफैबाय बेंगलाव मोनफैनानै बियो मोनफैग्रोमोना बियो सिराज उद दौलाजों दावहा नाङाखै सिराज उद दौलाजों बिनि अफिसनि मानसिफ्रानो सिराज उद दौलाखौ खानायसो नायनो हायामोन जेरैबायदि मीर जाफार राय दुर्लभ भाई जगत सेठ आरो सासे दंबावो अमिसन बै मानसिफ्रा जाबाय बेंगलनि नवाब सिराज उद दौलानि अफिसाव खामानि मावग्रा अफिसारफोर बै अफिसारफोरा सिराज उद दौलाखौ मोजां मोनामोन आरो बेजों सुथुरमोन बिखौ इंराजनि मानसिफ्रा मिथिगौ रबार्ट क्लाइभआ बेंगलाव फैनानै बै मानसिफोरजों बियो सिरि सिरि रायज्लायबाय जे माबा खालाम बे अफिसनि मानसिफोरखौ बुजायबाय सिराज उद दौलानि अफिसारफोरखौ बुजायबाय आरो नोंसोरजों जोङो सिराज उद दौलाखौ जोङो जायखिजाया राहाजों जों बेखौ धंस खालामनि आरो नोंसोरनिफ्रायनो सोरबा सासेया माने नवाब जानो हागोन जों नोंसोरजों दोङो नोंसोरखौ जों हेफाजाब खालामगोन बै मीर जाफारखौ बुंबाय मीर जाफारखौ माने प्रपज खालामबाय जे बाथ्रा होबाय जोङो सिराज उद दौला नवाबखौ कट खालामनानै नोंखौ जोङो नवाब बानायगोन मीर जाफारखौ बुंबाय आरो मीर जाफार बिसोर जगत भाई राय दुर्लभ जगत सेठ बिसोर गासैबो लोगो गोजा ओमफ्राय मीर जाफार मोना जागोन दे जाबाय सिरि सिरि एलायन्स जाबाय माने ब्रिटिशजों आरो बै नवाबनि अफिसारफोरजों एलायन्स जाबाय एलायन्स जानानै दावहा फोसावबाय दावहा फोसावना सिराज उद दौलाया खिन्थु बिराद पावारफुल बेनियाव बुहुद फर्स दङ थारमाने बेनिफ्राय बै दावहा खालि माने सिराज उद दौलाया 50,000 फर्सेसखौ लानानै इंराजफोरनि एगेन्स्टआव दावहा नांबाय 23 जुन 1757 मायथाइ खालि एकदम गोसो लाखिनो खहस बेटेल प्लासिया बेखौनो बुङो बै जुद्धखौनो दा बेटेल प्लासि बुंसिगोन आरो ओमफ्राय दाना सिराज उद दौलाया 50,000 फर्सेसखौ लानानै इंराजनि हेंथायै दावहा नांबाय खिन्थु सिराज उद दौलातनि अफिसारफोरा सिं खिन्थु ब्रिटिशजों लोगो जानानै दावहा नांबाय बेनिखायनो सिराज उद दौलाया 50,000 फर्सेसखौ लानानै इंलिसजों दावहा नांबाबो बियो इंलिसनि सेराव माने जेननो गोनां जादोंमोन आरो बिखौ मीर जाफारनि फिसाज्लानि थिननायाव थारमाने सिराज उद दौलाखौ बे दावहायावनो बुथारनाय जादोंमोन बेनिफ्राय माने इंराजजों बै अफिसारफोरजों सिक्रेट एलायन्स दंखायो नालाय माने सिराज उद दौलाखौ बुथारनानै लोगो लोगो मीर जाफारखौ बेंगलनि नवाब बानायनायसै थारमाने भेरि इन्टारेस्टिं ना इन्टारेस्टिं दाना बेयाव मन लाखिनो गोनाङा बिराद इजि बेटेल अफ प्लासि प्लासिनि दावहाया
बेंगलनि नवाब सिराज उद दौला आरो ब्रिटिशफोरजों जादोंमोन 23 जुन 1757 मायथाइयाव। मायथाइखौ गोसोआव लाखिनो बिराद सहज मानोना 1757 मायथाइयाव सिराज प्लासीनि दावहाया जादोंमोन आरो बिनि 100 बोसोरनि उनाव 1857 खौ गोसोआव लाखि 1857 आव सान्थ्रि बिग्रायनाय जादोंमोन 1857 आव सान्थ्रि बिग्रायनाय आरो 100 बोसोर सिगां 1757 आव नै प्लासीनि दावहाया जादोंमोन। स' गोसोआव लाखिनो सहज बेटेल अफ प्लासीनि दावहाया 1757 आरो सान्थ्रि बिग्रायनाय जादोंमोन 1857। दाना बै प्लासीनि दावहायाव इंराज आरो सिराज उद दौलानि गेजेराव जादोंमोन अर्थात बेंगलनि नवाब मुगल आरो ब्रिटिशफोरनि गेजेराव जादोंमोन 23 जुन 1757 मायथाइयाव। बेयाव इंराजआ देरहादोंमोन मुगल अर्थात मुगल नवाब सिराज उद दौलाया जेनदोंमोन। आरो बेयाव बिराद इन्टारेस्टिं घटना मोनसे मिथिनांगौ नै बेटेल अफ प्लासीनिफ्रायनो इंराजफोरा बिसोरनि मावनाय दांनायखौ सोलायदोंमोन थारमाने बिराद इन्टारेस्टिं आरो गोसोआव लाखिनो गोनां आरो परीक्षायाव एग्जामाव फैयो बियो। बेटेल अफ प्लासीनि उनावनो माने ईस्ट इन्डिया कम्पानिया भारताव बिसोरनि मावनाय दांनायखौ एसे सोलायदोंमोन। माबायदि सोलायदोंमोन बेपार फालांगि खालामनायनि बादैबो बिसोरो माने भारतखौ सासन खालामजेनदोंमोन। बाहाय सासन खालामनायनि आगानखौ बे प्लासीनि दावहानिफ्रायनो होजेनदोंमोन। सोंनो हागौ मालाबा गाहायनि मबे दावहानिफ्राय ब्रिटिशफोरा भारतखौ सासन खालामजेनदोंमोन एकदम इम्पर्टेन्ट कुवेश्चन। स' प्लासीनि दावहानिफ्रायनो ब्रिटिशफोरा भारतखौ सासन खालामजेनदोंमन सासन खालामनो आगान होजेनदोंमोन। खिन्थु बिनि सिगांथ' बिसोरो फालांगिसो खालामोमोन फालांगि खालामदोंमोन भारतखौ सासन खालामनायनि कुनु मेन्टेलिटि गैयामोन बिसोरना। खिन्थु बेटेल अफ प्लासीनिफ्राय बिसोरनि साननाय हनाय मावथांखिफ्रा सोलायदोंमन आरो भारतखौ सासन खालामनो थाखाय आगानसे फार्स्ट आगानखौ बै बेटेल अफ प्लासीनिफ्रायनो होजेनदोंमोन बिसोरो। नोंथांमोना डिटेल्स बुजि मोनबाय जानांगौ। बेबायदि सल' बायदियै आङो हिस्ट्रिनि जेखिजाया जाथायखौ नोंथांमोननो खुब इन्टारेस्टिं वेजों नोंथांमोननो फोरमायगोन। स' इननि भिडिअ'आव लोगो मोननाय मिजिं दिनै बेखिनियावनो थोबाय। गोजोन्थों बाय बाय सि इउ नेक्स्ट।